आं गिबियावनो गोजोननाय फोरमायगोन, मानो होनबा बिराद खुसि आं दिनै जिथु रायजोनि माने अन्नाय, जिथु जोंनि रायजोनि समागम, जिथु मोनबा प्राइमारिजों जानाय जिथु मेल, बेयाव दिनै नुनानै ओरैबायदि माने आं खुसि जादों जे एबार सुक्लाय सेरफां समस्थियाव प्रदिप नार्जारि माने बिथाङा बिपुल भटआव देरहानाया रोखा जाबाय। ओमफ्राय आरो मोनसे खोथा, दिनैनि जिथु प्रग्रामावनो माने बरपथार एरियानिफ्राय मरिपारा एरियानिफ्राय जिथु माने बुथनि बिजेपि दोलोनि बुथनि जिखिनि सोद्रोमाफोर दङ, बिथांमोना दिनै 350 जन फैनानै आरो दिनै जोगदान जादों। बेनिफ्राय बुजिनो मोनो जे एबार सुक्लाय सेरफाङाव प्रदिप नार्जारिया देरहागोन आरो बिजेपि दोलोआ जिर' जाना थांगासिनो दङ दिनैनि तारिखआव। जिहेतु दिनै दिनैनि सानाव जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङाबो जिहेतु बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों सुक्लाय सेरफाङाव बुङो। बिथांमोना बिथांमोननि खामानि मावबाय थादों, बिथांमोनाबो गावसोरनि दोलोनि जिखिनि सिस्टेमाव बिथांमोना मावबाय थादों, खिन्थु जोंबो दिनै UPPL दोलो हिसाबै जोंबो जोंनि सिस्टेमाव मावबाय थादों। आरो दिनै मोनसे खोथायानो दिनै गामि गामि माने गोसारदों बा सुफा सुफा गोसारदों जे এইबार प्रदिप नार्जारिखौनो जों देरहाहोगोन। बिथाङा सासे गोख्रों माने दैदेनगिरि, बिथाङा सासे लेखा गोरों दैदेनगिरि, ओंखायनो एबार रायजोआ माने रायजोफोरा माने बेखौनो सायख'ना लादों जे एबार माने प्रदिप नार्जारिखौनो देरहाहोगोन होननानै थांखि लानानै दङ। बिजेपि दोलोनिफ्राय गावनानै जिहेते दिनै नै दा समाव बे बेलायाव आङो UPPL दोलोआव जोगदान जाफैबाय। बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो जे जाहाथे थांनाय बे 5 बोसोरावहाय जिखिथा बिजेपि दोलोआ मावनाय दांनाय, बे मावनाय दांनाय बेलायाव आङो जिहेते आं बिथांमोननि मावनाय दांनायाव जिहेते आं हाबजानाय मोनाखै एबा बिथांनि माने जि निति आदर्श, बे निति आदर्शखौ आङो जाहाथे गाव सासे बिजेपि कर्मि हिसाबै आङो बिथांमोननि निति आदर्शखौ मोजां मोनाखै। लोगोसे आं दिनै बिथांमोनखौ बेखौनो दुखु फोरमायनो लुबैयो जाहाथे बिथांमोना दिनैसिम जिखिनिया माने एक्टिभ कर्मि एबा गोजाम कर्मि, बे कर्मिखौ बिथांमोना दिनैसिम मोजां जोथोन लानो हायाखै। बे जोथोन लानाय हायैनि बेलायाव दिनै गोबां बिजेपि कर्मि एक्टिभिटा पुराना कर्मिफ्रा दिनै गावनो हमगासिनो दं। आरो आं बेखौनो आंबो हास्थायो जाहाथे नैबे फैबाय थानाय इलेकसनाव जाहाथे जेसेबां हायो आं दा बेसेबां जयनिं होनो हागोन आं बेखौ बुंनो हायाखै। निस्सय आंनि गोसोआव जिखिनि हास्थायनाय दं आं लाबोगोन लासै लासैनो। आं बांद्राय दासान्दि नै बेलायाव आं बिजेपिनि बेलायाव रावखौबो सोंखारिनो लुबैयाखै। आंनि बुंनांगौ जिहेतु नोंथांमोना बिजेपि गोनांना UPPL दोलोआव जयनिं जाबाय, जयनिं जानायनि बेलायाव बिजेपि दोलोआ गोबां खहा जागोन। आङो बेक्तिगत हिसाबै बिजेपि दोलोआ खहा जागोनखौ आं बुंनो थाङा, मानो होनबा गावबा गाव माने साननाय थायो। बिथां जिहेते बारग' जोंनो थाफानाय रनेन्द्र नार्जारि EM सारखौ आं बेखौनो खावलायो जिहेते बिथाङा थांनाय जिबायदि समाव बिथाङा एक्टिभ कर्मि बिथांमोनखौ जिहेतु जथ्न लायाखै, आं बेखौ खावलायसोबावदों दिनैसिमबो जाहाथे बिथाङा मोजाङै सोलिनो हायो आरो जों जिखिना सासे मानसि लाबोनो हागोन आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं नाजागोन। মই মানে যোগদান কৰাৰ কাৰণটো হ'ল যিখিনি নেকি দেখা পাইছোঁ নীতি আদৰ্শ ভাল দেখি মানে ইয়াত যোগদান কৰিছোঁ আৰু মই ক'ব লগা এইখিনি। আগতে কোনটো পদত আছিলে বিজেপি দলত? মই বিজেপিৰ মানে 115 বুথ নং কমিটিৰ মই মানে মেম্বাৰ আছিলোঁ। মেম্বাৰ আছিলে। হয়। আপুনি হাত বিজেপি দলৰ কোন ক্ষতি হ'ব নেকি? ক্ষতি হোৱাটো মানে হ'ব পাৰে, কেনেকুৱা মই চাওঁ কি হয়। মইতো ইয়াতো UPPL দলত যিটো নেকি যোগদান কৰিছোঁ, বহুতখিনি মানুহে দেখা পাইছোঁ আৰু BPFৰ মানে যিবিলাক নেকি হেৰি দেখা পাইছোঁ চবখিনি আমাৰ ইয়াতে যোগদান হৈছে UPPLত। আজি বহুতখিনি মানুহ, আজি 300জন মানুহ যিহেতু যোগদান কৰিছে, সেই হিচাপে আমি UPPL জয় হোৱাটো নিশ্চিত বুলি ভাবোঁ আৰু।